मानसि देरनो रोंबाय नामा मानसि बिदाय मा फाव जाहैबाय हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे देलायस्रि माइनाव इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय दाथ' मागो नालाय ओमफ्राय गाबोन 7 तारिख ओमफ्राय दिनै जोंना फिथा देयो आरो ओमफ्राय आं दा फिथा देनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो फिथा देनायखौ आरो मा मा फिथा बानायगोन बेखौबो नायलांबाय थादो ओमफ्राय नै लामाया मा मा फिथा बानायदो फोथार बाथिसो बानायसिगोनथो लामाया सैमा बोरै नायदो कि nggak mandar lagi mak nggak kesannya
Kado. Betul betul. Iku buku. Iku garbai tanan go, bisa soba go. Mai sini kalang ora. Ini apa sih kanse. Ini sudah sini. Antara bisa nggak? Ayo. Beli baju dokan bisa nggak siapa? Mana? सल'गोफोर भिडिअआ बेखिनियानोसै मैयानो होनांगोन भिडिअखौ दिनैसो होनाय जाबाय लेट जाबाय भिडिअ होनाया दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय